हेलौ रायजोफोर गिबियावनो आंनि रिंहा बड' चेनेलनिफ्राय आंनि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आरो फिन खनसेबाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम दोनग्रोनाय जाबाय रायजोफोर। थ' रायजोफोर नाय आं दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैदोंलाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ फुल वाच खालामगोन होननानै आं नोंथांमोननि सायाव एकदम गोबां आसा दोनबाय। थ' रायजोफोर जुदिसो आंनि चेनेलाव सोरबा गोदान हाबदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ नायना ओरैनो दागालां प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां। लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै ला जेन' आंनि सानफ्रामबो भिडिअ हगारनाया नोंथांनाव आपडेट जागोन आरो नोंथाङा नुगोन। थ' बेजोंनो लोगोसे रायजोफोर मोनसे एकदम इमिडियेट आं नोंथांमोननो फिसा बाथ्राखौ शेयार खालामनो सानदों जे बे भिडिअनि थ्रुयैनो आंनि चेनेलखौ जाय मानसिया नायनो मोजां मोनो बे बिथांमोनहा नायथों। थ' जाय मानसिया नायनो मोजां मोना बिथांमोनहा दानायथों। जायफोरा नायनो मोजां मोनो नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरो जायफोरहा नायनो मोना बिथांमोनहा भिडिअनिफ्राय ओंखारनानै थां। आंनिफ्राय खुनु अबजेक्सन गैया। आङो बेखौ भिडिअनि थ्रुयै सिगाङावनो नोंथांमोननो क्लियारिफिकेसनखौ होनाय जाखाबाय। थ' दिनैनि आंनि टपिक लाना फैनायाबो बेनो आरो रन्जन दैमारि सारनि थाखाय आङो टपिकखौ लाना फैदों। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आरोबाव गोदान आपडेट आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। रायजोफोर मेन बिसयआव फैदो बिदिब्ला। थ' बुंनांगौ बाथ्राया बेनो रायजोफोर दाखालि रन्जन दैमारि सारनि अखायै बा एक्स एनडिबिनि मुङावहाय आङो मोनसे भिडिअ खालामदोंमोन। ओमफ्राय गोबांथार कमेन्ट फैदों। 99%आव 1% कमेन्टखौ आङो ओरैबायदि नायनानै दुखु मोनदों। आंनावथ' आंनि जिबनखौथ' आंनि जे गोहोखौ आंनि थुलुंगाखांनायखौ रावनिबो कमेन्टआ आंखौ दबथायनोबो हाया आरो डाउनबो खालामनो हाया आंनिफ्राय आरोखि ना। थ' आङो जास्ट दुखु मोनदों रन्जन दैमारि सारनि टपिक लाबोनायाव बेफोरबायदि कमेन्ट खालामनायखौ आरो ना। थ' आं बेखौनो सानदों रन्जन दैमारि सारखौ बर' हारिफ्रा गासैबो जे हास्थायो आं बेखौ बुजिदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव गेजेर गेजेराव बिदि मानसि थायो एक्सुवेलि नंगौ राइट। खिन्थु बिथांमोननि कमेन्ट खालामनायखौ आङो नायनानै बुजिबाय जे बिथांमोनहा रन्जन दैमारिखौ गजानो लुबैयो आरो ना। बिथांमोनहा जेलाव थाबाय थानायखौनो लुबैयो। जेलावहाय दुखुयै दाहायै खस्थ'यै थाबाय थानायखौ बिथांमोनहा लुबैयो। एक्स एनडिबिफ्रा जेलनिफ्राय दा गथों। एक्स एनडिबिनि बिसय आरो रन्जन दैमारि सारमोननि बिसय साफ्रोमबो इउटुबारफ्रानो कन्टेन्टखौ दालाबोथों बेफोरबायदि बिथांनि कमेन्ट लिरनाया बेफोरबायदि आरोखि ना। थ' आङो जिखुनु जा नामफोरखौ आं खारिला। ओमफ्राय आङो बेफोरनि कमेन्टखौ आं स्क्रिनावबो होनो साना। ओरैनो जास्ट आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ शेयार खालामबाय। थ' नोंथांमोनहा जोबोद मोजाङै रेसपन्स खालामदों आंनि बे भिडिअखौ। खिन्थु 100आव बेफोरबायदि मानसिया थाखायो बेखौ अलरेडि आं मिथिखागौ। अब्लाबो बर' जाथिनि गेजेराव आङो जे बे कन्टेन्टखौ लाबोदोंमोन दिनैहाय रन्जन दैमारि होननानै बुङोब्ला जोंना बुंनानै फोजोबनो हानाय बाथ्रा गैया। बयबो बर' जाथिनि बिखायाव बयबो सोरबा बर' बिमानाव सों सोरबा बर' बिफानाव सों दिनै एक्स एनडिबि आरो रन्जन दैमारिनि नामावहाय आरो रन्जन दैमारिमोननि बिसय सोङोब्ला गोबां मानसिया नों खोनासंब्लाबो खोनासंजोबनो हायै बाथ्राखौ बुंगोन। थ' बिथाङा जायबायदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै बिथाङा लिरदों जेबायदि कमेन्टखौ लिरदों। थ' बिथांमोनहा भिडिअखौ नायैआनो स्रा। गुबुन नलेज गोनां भिडिअखौ नाय, गुबुन दामि भिडिअखौ बिथांमोनहा नायनो हागोन। आंनिफ्राय साबसिन जे भिडिअ होनायफोरखौ बिथांमोनहा नायनो हागोन। थ' आंनि भिडिअआव आंनि चेनेलाव समाज फोसाबनाय बाथ्रा आरो समाज गुबुंलेखौ जे लिडारफोरनो खोन्थानाय बाथ्रा नोंथाङा बेखौ नुगोन नायब्लाबो। बेनिखायनो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय नोंथाङा नायोब्ला नाय, नायाब्ला भिडिअनिफ्राय ओंखारनानै थां। थ' बिथांमोनहा ओरैबायदि कमेन्ट लिरदों इसिराब ल' गोरोंब्ला नोंथाङा रायजोआव फैनानै बाथ्रा बुंफै। ओमफ्राय गोबांथार खोनासंथावै फरायथावै कमेन्टफोरखौ बिथांमोनहा रायजो राजाफोरनि गेजेराव लिरदों। कमेन्ट लिरदों थिगैनो। खिन्थु ससियेल मिडियायाव कमेन्ट लिरनानै जेबो लाब गैया। जेनेबा नोंनि कारेक्टारखौ नोङो कमेन्ट लिरनानै नोंनि कारेक्टारखौ आंनि फल'वार्सफोरनोबो नों देखायनाय जादों आरो सारा रायजो राजाफ्रा नोंनि कमेन्ट लिरनायखौ नुदों आरो नोंखौ सिनायदों, नोंखौ मोनथिदों जे नोंथाङा अबे जायगाजों अबे लामाजों थाबायदों आरो अबे लामाजों थाबायनायाव नोंथाङा सापर्ट दङ। नोंथांनि कारेक्टारखौबो सारा रायजोआ नुदों। नोंथाङा जास्ट आंखौल' लिरहरदों जानो हागौ कमेन्ट। अब्लाबो नोंथांनि कारेक्टारखौ गासैबो नायगिरि रायजो राजाफ्रानो नुखादों कि नोंथाङा मा सिस्टेमनि कारेक्टार मानसि। थ' आं बेखायनो कमेन्टनि बिसय आं बांद्राय गोबाव
आं दिनैसिम भिडिअ लाबोफेराखै खनसेबो, खिन्थु दिनैहाय आङो बुंबाय आरो आं बुंनोबो गोसो गैयामोन, खिन्थु रन्जन दैमारि सारनि आङो भिडिअ खालामदों। आं लुबैयाखैमोन जे रन्जन दैमारि सारनि भिडिअआव बेफोरबायदि कमेन्टखौ फैगोन होननानै। थ' बेनि अनगायैबो माने आंनि बे भिडिअखौ गोबांथार मानसिया, गोबांथार रायजो राजाफ्रा रेसपन्ड खालामदों। आं बिसोरखौ जोबनो गैयै आंनि गोसोनिफ्राय धन्यबाद जासिहरो बिथांमोनखौ। थ' रायजो राजाफोर, जोंनिफ्राय जोङो खुनु बेफोरबायदि आंनिफ्राय आंनि चेनेलनि थ्रुयै आं बे बाथ्राखौ बुंहरो जे इउटुबाव थाखा खामायनो बा माबा मोनसे धोनि जानो बा माबा मोनसे सम्पति खामायनो थाखाय आं बेफोर भिडिअखौ खालामाखै आरो दिनैसिम ना थाखा मोन्दों ना फैसा मोन्दों बेफोरनि खुनु आङो नोंथांमोननो प्रुफ होनो रोङा। खिन्थु आङो आंनि चेनेलखौ खुलिनायनि मेन बिसयआनो जाहैबाय माने जोंनि समाजाव दासिमबो जे एकट जानानै जे दिनैहाय 4 बोसोर 5 बोसोर जालांबाय, माने गोबांथार जेंना जेंसिया दिनैसिमावबो सुफुंजायाखै। गोबांथार दफाफोरा जे दासिमबो दिनैसिमावबो क्लियार हिसाबै मावफुंजायाखै। माने आद्रा गासिबो खामानिफोरखौ माने सोलिनाय सरकारा जे मावनो आखायाव लानानै गासिबो बुस्थुखौनो, गासिबो खामानिखौनो आद्रा मावनानै दोनदों। दिनैसिमावहाय A to Z मबेबा मोनसे मिसना कमप्लिट जायाखै, मबेबा मोनसे दफाया कमप्लिट जायाखै। नोंथांमोनहा जेरखम बायदि जेबायदि कमेन्ट लिरदों, बै बिथांमोनहाबो दिनैहाय आसि थुनानै खोन्थानो रोङा जे अबेबा मोनसे मिसना दिनैसिमावहाय कमप्लिट जाबाय होननानै। आरो जाय बिथांमोनहा जेरैबायदि बे भिडिअआवहाय, आंनि दाखालिनि भिडिअआवहाय जेरैबायदि कमेन्ट लिरदों, बिथांमोनहा हयथ' लाजिदों जानो हागौ आंनि बे बाथ्रा बुंनायखौ। बिथांमोनहा माने सैथोखौ सिखोमाग्रा मानसिफोर जानो हागौ, बेनिखायनो आंनि बे बाथ्रा बुंनायाव हयथ' लाजिदों जानो हागौ। ओंखायनो आं बुङो, नोंथांमोनहा जुदि गासैबो इउटुबार्सफोरखौ अबेबा कन्टेन्टनि सायाव दिनै रन्जन दैमारिनि जों कन्टेन्ट लानानै फैयोब्ला, रन्जन दैमारिनि नामावहाय माबा मोनसे जों कन्टेन्ट लानानै फैयोबा, रन्जन दैमारिनियाव गोबांथार बाथ्राफोर ओंखारो रायजो राजा नोंथांमोन, गोबां बाथ्राखौ बुंनो गोनां जायो। दिनैहाय जायनि जाहोनाव मोनसेबो दफायानो मावफुंजायाखै, बेफोरखौ लानानै गोबांथार बाथ्रा दङ बुङोब्ला, खिन्थु बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ बुङोब्ला सोरबा गिदिर गोलावनाव नाङो जानो हागौ। खिन्थु जोङो भिडिअखौ बेनिखायनो खालामो जे भिडिअखौ नायनानै नांथों आरो मबेबा मोनसे प्रब्लेमा, मबेबा मोनसे जे जाहा मेलाया सलिउसन जाथों, रायजो राजानि थाखाय मोजां जाथों, जों बेखौ लानानैसो दिनै भिडिअ खालामनाय जायो। बे नङाखि जोङो अबेबा सोरनिबा नामावहाय माबा मोनसे कन्टेन्ट खालामनानै थाखा खामायनाय, सोरनिबा नामावहाय माबा मोनसे कन्टेन्ट खालामनानै जे सम्पति सोरजिनो साननाय बा डेभेलप जानो साननाय, जोंनाव बेफोरबायदि गैया। आरो दिनैसिमावहाय ना फैसा मोन्दों, ना रां मोन्दों, ना रुफा मोन्दों, बेनि जोंनावहाय खुनु प्रुफ गैया। अब्लाबो जोङो माने समाजखौ गुबुंले दाजाथों, बर' हारिनि गेजेराव माने नांलाय खमलाया जोबलांथोंसै। जे प्रमद सारा जोंना बुंबाय थायो गोजोन थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय, गोजोन थासारि फैबाय होननानै जेरावखि थाङा मानो बिथाङा बुंबाय थायो। थ' बेखायनो बुंदों गोजोन थासारिया अबे जायगायाव फैदों, अबे खनायाव दं गोजोन थासारिया, गासैबो बर' रायजो राजाफोरनो आसि थुनानै देखायथों। अब्लासो माने गासैबो बर' रायजो राजाया गोजोन थासारिया अबाव दं नुगोन। थ' बेनिखायनो गामियाव गासै बर' हादरावनो दिनैसिमाव गोजोन थासारि फैयाखै। बेखायनो जोङो बुङो जे अबे जायगायाव, अबे खनायाव गोजोन थासारि दङ, जाय मानसिया गोजोन थासारिखौ नुदों, बिथाङा आसि थुनानै देखायफैथों। थ' बेबायदिनो दिनैहाय सोरबा जेलाव थानाय XNDB बिथांमोननि सायाव कन्टेन्ट लाबोयोबा, बिथांमोननि नामावबो गोबांथार बाथ्राफोर ओंखारो। दिनैहाय एकट जानानै थांबाय, एकट जानानै थांनानै 4-5 बोसोर जालांबाय। सोरबा सासे XNDBया जेलनिफ्राय दिनैसिमाव उदां जायाखै। दिनै जों बे बाथ्राखौ बुङोबा सोरबा लिडारनाव नांहैयो, आरो बे बाथ्राया लिडारनाव नांनायनि थाखायनो जोङो भिडिअखौ खालामो जेन' प्रब्लेमा सल्भ जानाय बायदि। आरो दिनै 2020 27 जानुवारियाव जे BTR एकट जानानै थांबाय XNDBनि नामावहाय। BTR एकटजों लोगोसे बेसेबां दफाफोर दंमोन नोंथाङाबो मिथिगौ, नोंथांमोनहाबो मिथिगौ। थ' बै दफानिफ्राय दिनैहाय बेसेबां दफाया, मोनबेसे दफाया दिनै सलिउसन जाखो, मोनबेसे दफाया दिनै 100%यै मावफुंजाखो, आरो सोर मुंख्लं न'खरा एक्स ग्रेसिया मोनखो, सोर XNDBया दिनै रिहेबिलिटेसन मोनखो, रायजो राजा नोंथांमोन। थ' बेफोरबायदि कमेन्ट लिरग्राया जे बेनाव नांदों जानो हागौ भिडिअआ, खिन्थु बे भिडिअखौ जोङो नांनायनिनो खालामो। प्रब्लेमखौ नुनानै जोङो बाथ्राखौ बुङो, आरो जाय मानसिनाव नांदों बे मानसिया जुदि सल्भ खालामनो हायोबा खालामनो हायाबा जों जुदि प्रब्लेम नुनायफोरखौ जेसेबांखिनि प्रब्लेम नुगोन एसेबांखिनि जोङो भिडिअखौ खालामनो थाखाय जोङो थैयारि। रायजो राजा नोंथांमोन, बेनिखायनो जोङो इउटुबाव फैदों। इउटुबाव फैनानै जोङो गासै प्रब्लेमखौ नुनानै जोङो भिडिअ खालामो, जाहाथे जोंनि भिडिअआ गोजान जायगायाव गोसारथों, सोरबा लिडारनाव सहैथों, सोरबा अमुकनाव सहैथों, नुनानै एसेब्लाबो आंनि भिडिअजों बैनि भिडिअजों जेन' बर' हारिनि समाजाव
जे गुबुंलेया फैया आरो बर' हारिनि जे प्रब्लेमफ्रा सल्भ जानाय बायदि मावफुंजानाय बायदि। थ' रायजो नोंथांमोन आंनि बे दिनैनि गुसुं भिडिअ लाबोनाया थांखिया बेनोमोन जायबायदि बिथाङा जेरैबायदि कमेन्ट लिरदों आरो नेक्स्टआव आंनि बे भिडिअआव बेफोरबायदि दालिरथोंसै। रायजोफोर गुसुं भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोनहा नायनानै मा रोखोम मोनदों? मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामना गालांदो। लोगोसे मोजां मोनाखैबाथ' आङो जेबो बुंनो रोंला। थ' दिनैनि गुसुं भिडिअआ बेनोमोन। बाय बाय, थेंक इउ।